हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसे बरायबाय स' लोगोफोर दिनै दा मोनानि 5:46 जाबाय आरोना दा मोनानि हांसो जानो नागिरदों आरोना लोगोफोर स' लोगोफोर भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा जुदि नायलांबानो जाबाय मोनानै लांबाय खोमसि नुबाय नै लोगोफोर जेरैबो खोमसि जाहांबाय जेरैबो नै अरसागासिनो नै खोमसि जाबाय दा लाइटजोंसो बै लाइट बलजोंसो भिडिअ बानायगासिनो आरोना लोगोफोर इन्टारेस्ट मोनना लांबानो जाबाय लोगोफोर मा Batang monabago hebat. Ini hasil apa ya? Mari batang gimana dengan monabago lagi? Seperti apa? Sini ya, sana monabago. Yang kebanyakan lu, sini ya. Ini buat jadi kumsel ini. Tiga tuh hula kasih masalah. हांसोआ मेजेम दङ दङ मोदोम दंथारो मोदोम दंना मोदोम गोनांथार मेजेम बरा नुथारदों हांसो मेजेम दंजोबोरा बे मेजेम देसेरे गोजाया गोमो स' लोगोफोर आं दा हांसो गोदानो रेडि जानानै दं आरोना हांसोखौ दाबो सावखाङाखै आरोना ओमफ्राय दा बेखौ नेगासिनो दं आरोना सिखा रेडि लाखाबाय खोमसि खोमलावनो सिखा थांगोन साराय गामला लाखाजोब्बाय आरोना लोगोफोर गोदानो थाखाय बे लाबोबानो गोदाखांबानो लाबोबाय गोदानसै आरोना सिखाबो बुथिया मानसि दांग्रा माबाग्रा Chicken dos. Sama dia berbok. लोगोफोर एवबायबो एवगासिनो दं आरोना दै गबाय नै या दै गदों हांसोआ मेजेमबो दं नालाय दै गखावबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेहायनो जोबथ'बाय आरोना जानाय आरो माबाखौ देखायथ'ला आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय